Simbo फुंबिलिखौ हामलाय जासिनो थाबाय ओमफ्राय आङो दासो सिखारनो रोंदों आरोना मानो होनना बुंबा थांनाय मोनायाव आङो बम गावनो होननानै बोसोर गोदानखौ बरायनो होननानै आङो उन्दुखायाखै आरोना उन्दुनानै 1 घन्टासोल' उन्दुनाय जादों आरो दासिमाव बेखायनो नोंथांमोना आंनि मोखांखौ एसे सोलायनाय नुदों आरोना उन्दुनाय गैया नालाय ओंखायनो स' आं दिनै फेमिलि ब्लग लाना फैगोन जा न'खराव सोर सोर दं सोर मा खालामो आइया मा खालामो बाबाया दंना गैया बेखौ आं दिनै गेजेराव नोंथांमोननि गेजेराव फोरमायलांगोन ओमफ्राय दिनैफ्राय आङो फेमिलि ब्लगैनो लाना फैबाय थागोन आरोना स' बिदिब्ला आं दा दुगैसै फुजा होसै सनमान खालामसै सनमान होसै आरोना आं दा दुगैनो सिगांबाय आरोना दुगैगोन ओमफ्राय दा आं दुगैनो नागिरबाय आरोना नायलांबाय थादो आं फारि फारि दिन्थिलांबाय थागोन ओमफ्राय स' आं दा दुगैखांबाय नै गस्ला गानखांबाय ड्रेसबो गानखांबाय ओमफ्राय स' आं दा फुजा होग्राखौ आं सुस्रांसै आरोना स' आं दाबो रावनोबो खोन्थायाखै जे भिडिअ खालामगोन ना मागोन ओमफ्राय बिसोरखौ आं माने आसरित मोनलायगोन आरोना स' आं दा गस्ला गानबाय गोजां गायाखै आरोना दाबो थेवब्लाबो आङो फुजा होग्राखौ सुस्रांनानै फुजा होसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गथ'आ नायलाय गोरलै गथ'आ नै गोरलै गथ'आ नायलाय बिदि गाबदों नोङो खोन्थालाय देलाय मा नाम नोंना खिथु बायदि ए गाबना नायलाय खिथु बायदिबावनो मा नाम नोंनि नामा मिस थरायना बिलिना बाला ब्रह्म ना गाबनानै नायलाय हाथाया हिनलाय गाबनानै गथ'आ बाजै गेदेरनि फिसाजो बिलिना बेसेबां क्लासाव फरायखो UK ना मा होनदोंमोनलाय बिथराय मायावथो बिथरायनिफ्राय मा जायो आं मिथियाना फाइलि ए फाइलियाव फरायबाय इसौ बुरै हाथायानो गैला नै फाइलियाव फरायनायाव दानो स' गाइस फाइनालि जोंहा जुमायसो मावो आरोना जुमाय संनानैसो जायो नै ओमफ्राय आं दा बिमाखौ देखायगोन नोंथांमोननि गेजेराव र' माबा खामानि मावदों बे मावगोरथों होनबा आङो बिमाखौ बोसोर गोदाननि 2024 मायथाइखौ आङो बिमानो जेबो होनो हायालाबासिनो आङो आर'नाइ गांसे सोनानैनो आंनि बिमाखौ बरायबाय माने आं बोसोर गोदाननि होननानै माने आं फेमिलियाव बेफोरबायदि भिडिअ लाबोनो होनना गोसो गैयामोन खिन्थु आं देग्लायनि 2024 मायथाइनिफ्राय आंनि गोसोआ सोलायबाय आरोना बेखायनो आं दा बिमाखौ लानानै दिनैनि दिनावनो आं बरायनायजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाना फैबाय होमबा भिडिअआ बेखिनियावनो खोन्थाबाय आङो फेमिलि जोंहा आंहाथ' रावबोआनो गैया बिदा सानै दं बिब' सासे दं ओमफ्राय बिफाबोथ' गैला जाहैबाय दा बिमा बुरि दङ बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिखाबाय होमबा स' आरो माथोबाव नङा होमबा बेनोसै बोसोर गोदाननि हेपि निउ इयार 2024 नि भिडिअ आरो फेमिलि ओमफ्राय आं एबारनिफ्राय बिदिनो हाउसआव लाना फैबाय थासिगोन